जवारी चन्द्रकान्त बसुमतारी बिथांनि गोसोखांथियाव दिनैनि नैबे हाबाफारिखौ दैदेननाय मानिजाथाव आफादगिरि हाबाफारियावनो सफैनो हानाय दुलाराय मुलुगसोलोंसालिनि फकलर बिफाननि गाहाय अनिल बर' सार साहित्य गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय सफैनो हानाय सिबिजाथाव दैदेनगिरि नोंथांमोन गुबुन गुबुन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सफैनो हानाय मानिजाथाव नोंथांमोन आरो दिनैनि नैबे सावराय मेलाव नखरजों लिंजानाय सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आङो आफा इसोरनिसिम आरज गाबदों सोरगोआरि थुनलाइगिरि अखाफोर लाइजौआरि चन्द्रजोंनो गोहो हरो बेखौ आङो इसोरनिसिम आरज गाबबाय थारैनो बिथांनि सोमोन्दै जों बयबो नैबे ओनसोलनि गासिबो दामजोबनो हायो खाम गतिके अलराउन्डार सासे मानसि हिसाबै गतिके अखाफोर लाइजौआरिनि सोमोन्दै जों बुंनानै फोजोबनो हाया बिथाङा आरो सासे समाज सिबियारि महरै सासे बिग्रायारि महरै जेरैबायदि बिफाव लालांदोंमोन बेखौ बुंबाय दहाय बुंथिगिरियाबो जे बिथाङा साख्रिखौनो सेक्रिफाइस खालामनो नागिरदोंमोन साख्रिखौनो गारनो नागिरदोंमोन साख्रि गारनानै माने बर' आन्दलनाव फुल टाइमार हिसाबै थानो नागिरदोंमोन बेफोर बाथ्राखौ जों नुबाय नाथाय आरो गोबां बाथ्रा बिथांनि जिउनि गोबां बिथिं सासे फोरोंगिरि महरै बिथांनि साख्रि जिउआव मा बिथाङा कन्ट्रिबिउसन होलांदों बा नखराव बा गामियाव बिथाङा मा कन्ट्रिबिउसन होलांदों बेफोरखौबो जों नायजोबनानै जुदि गासिबो बिथिंखौ नायजोबनानै जों जुदि जथायनानै दिहुननो हायोब्ला आरो मोनसे दिनैथ' ओंखारबाय बे बिजाबा ओंखारबाय गोसोखां बिजाब नाथाय बिथांनि गावनि जेखिनि सोरजिनाय ड्रामायानो गोबां दं बेनिफ्राय खन्थाइफोर आरो मेथाइफोर आं मिथिनाय गोबां मेथाइ बिथाङा रनसायदोंमोन खुदिया मेथाइबो रनसायदोंमोन मडार्न मेथाइ रनसायदोंमोन ओमफ्राय खुगा मेथाइबो रनसायदोंमोन बाथौ आरो गांसे बिजाबाव जुदि लाबोजोबनो हायोब्ला दिनैथ' हास्लाबनाय जायाखिसै इयुनाव नेक्स्ट इयाराव जुदि बिदि बिथिङाव जुदि मावनो हायोब्ला जे बिथांनि जिउनि बिथाङा मा मावलांखो मा कन्ट्रिबिउसन लांखो बिनि मुल्यायन आसोल मुल्यायना जागोन जे बिथाङा मा रोखोमनि बिहोमा होलाङो बर' हारिमुनि फारसे थुनलाइनि फारसे जातिनि फारसे देशनि फारसे मा कन्ट्रिबिउसन खालामो गासिबो बाथ्राखौनो जों होमबानिया मिथिजोबनो हागोन आरो बिनिफ्राय जोंनि इयुन जोलैया गोबां सोलोंनो